बेनिफ्राय जों बन्सित जादों दा बेखायनो पार्टिजों खोथा गैया हानजाजों खोथा गैया जोंनि खोथाया जाहैबाय बर'नि सार्थआव बर'नि इन्ट्रेस्टआव एकर्डनि इन्ट्रेस्टआव बर' जातिनि थामोनथा रैखाथि बर' जातीयताबाद आरो बर' जाति दानायनि सार्थखौ जाय बुजियो बेबायदि सासे व्यक्ति बेबायदि सासे मानसि जोङो दैथायहरनांगौ आरो बिनि गेजेरजों बर' हारिया 10 बोसोरनि जे बन्सितनि मोनसे खफ जि मोनसे जोंनि खुद्रिनाय रागा जोंनायखौ जोङो फैबाय थानाय 2024आव सासे मानसिखौ देरहाहोनानै जोङो देरहासार खालामनानै जोंनि जि एचिभमेन्ट बेखौ जोङो मावफुंनांगौ आं बेखौ रायजो राजानिसिम खावलायबाय एबसुआ बेयाव मा रल लागोन मा रल लाया जोङो टाइमाव बिनि थाखाय बिबेचना खालामगोन दानो बिनि थाखाय खुनु क्लियार काट जोंनियाव एजेन्डा गैया 2-3-4 गलाघाटनि जुथुमा दङ बे जुथुमायाव जों सावरायगोन आरो गुबुन मोनसे बाथ्राया जाहैबाय जों मिथिदों खोनादों सानैसो बारग' राजनितिक दैदेनगिरिफ्रा आथिखालाव बिथांमोना पार्टि सालायगासिनो दङ क्षमतानि थाखाय पावारनि थाखाय दिनै उन्दै उन्दै फंबाय बिनानाव कलेज इउनिभार्सिटियाव फरायनाय स्टुडेन्टफोरखौ जयनिं खालामनाय जों नुदों सोरबा सोरनिबा समर्थन खालामनाय सोरनिबा बिबेकजों सोरबा दला हान्जा केन्डिडेटनो भट होनायखौ जोंहा खुनु बुंनो गोनां बादा होनो गोनां गैया खिन्थु अपेन प्लेसाव अपेन फरामाव डाइरेक्ट पेरेन्ट बडिनि आफादाव आसामाव भारतआव जों बेबायदि नुफेराखै बिजेपियानो जा कंग्रेसआनो जा एजिपियानो जा सिपिआइआनो जा राष्ट्रीय दल रिजनेल दलानो जा जे डाइरेक्ट स्कुल गोयिं कलेज गोयिं इउनिभार्सिटि गोयिं स्टुडेन्टफोरखौ फरफ्रन्टआव लाबोनानै साख्रि होगोन थाखा होगोन माबा होगोन होननानै प्रल'भन होनानै जायफ्रा मास्टार डिग्री खालामदों इंलिसाव मेजर सोरबा बर'आव मेजर लादों इक'नमिक्स सोरबा फिजिक्स लजिक एन्ड फिल'सफि ग्रेजुएसन जायफोरा आन्डार ग्रेजुएट फरायबाय थादों बायदिसिना डिपार्टमेन्टआव मेजर लादों बिथांमोना गावनि जिउखौ दानांगौ सार्टिफिकेट डिप्ल'मा डिग्री मोननांगौ आरो बिनि गेजेरजों गावनि जिउखौ मजबुत खालामनांगौ हिउमेन रिसोर्स दानांगौ खिन्थु बिथांमोनखौ लाबोबाय लाबोनानै बुंदों जे जोंनि सरकार फैबा उमुक होगोन उमुक होगोन उमुक होगोन बिनि थाखाय माखासे एजेन्सिया खामानि मावबाय थादों आरो बिथांमोनखौ सर्ट साइटेड मोनसे प्रल'भन आरो पलिसि होनानै बिथांमोननि जिउखौ धंस खालामनानै दिनै खामानि मावबाय थानाया जोंनि हारिनि थाखाय जोबोद दुखुनांथाव आरो बेबायदि खामानिजों बर' हारिनि लाइमोन शक्तिया बर' हारिनि हिउमेन रिसोर्सनि जि शक्ति बर' हारिनि जिखिनि फरायबाय थानाय बिमा बिफा जायफोर बिमा बिफानियाव बिराद मोनसे आसा मिजिं दङ बै स्टुडेन्टनावबो आसा मिजिं दङ बिथांमोनखौ बेबायदि मोनसे बांग्रिं खबाव खोलैनानै धंस खालामनो नागिरनाया बर' हारिनि थाखाय मोनसे आनफर्चुनेट आरो बुंदों जे बर' रावा 2003नि एकर्डनि गेजेरजों 90 सिटेल' जायगा मोनबाय भारतनि 22टा लेंगुवेजनि रिकगनाइज लेंगुवेज हिसाबै मर्यादा मोनबाय बिनि आन्दोआव दुलाराय बर' फरायसा आफाद बर' थुनलाइ आफाद आरो बै समनि बिएलटिनि दैदेनगिरिफ्रा जयै खामानि मावदों आरो बे खामानि मावनायनि थाखाय माखासे भारत सरकार लेभेलनि जायफोर व्यक्तिया मदद होबाय बिनि थाखायसो बे मर्यादाखौ जों मोनदों खिन्थु दिनै बुंनो नागिरो जे दुलाराय बर' फरायसा आफादा बेखौ माने सेकेन्ड लेंगुवेज थार्ड लेंगुवेजसो खालामनानै दोननो नागिरदों जाय व्यक्तिया बुंदों बिथाङा राव आरो मिडियामनि सायाव बेसेबां कनसियास नंगौ बिथाङा नेतृत्व होदों सरकारबो सालायदोंमोन खिन्थु राजनीतिक क्षमता लाबालाबनि थाखाय जि खोथा बुंदों भारतनि रिकगनाइज लेंगुवेज खिन्थु 17 बोसोराव बिटिसिआव फार्स्ट लेंगुवेज हिसाबै मानो बेखौ रिकगनाइज होदिया बर'आ फार्स्ट लेंगुवेज सेकेन्ड एसामिस थार्डआव इंराजि बा अफिसियेल लेंगुवेज हिसाबै मानो रिकगनाइसन होदिया 2020 बिटिआर सुक्तिनि गेजेरजों आसामनि लोगो सरकारि राव हिसाबै रिकगनिसन मोनबाय आसाम आयेन आफादाव बाहायजाबाय जि 2020नि सिगाङाव जायाखैमोन बिनि उनाव आसाम आयेन आफादनि मोखाङाव गेटआव आसाम आयेन आफाद आसाम लेजिस्लेटिभ एसेम्बलि आसाम बिधान सभा लिरनाय जाबाय आरो बेजों दिनै आसामनि डिसि एसपि कर्ट कासारि जेरावबो बर' रावा दिनै बाहायजागासिनो दं आसामाव सरकारि राव हिसाबै मर्यादा मोननाय हल अफ दा स्टेट नट इन पार्टिकुलार साब डिभिजन नट इन पार्टिकुलार डिस्ट्रिक्ट बे बाथ्राखौ बिथाङा गनायोना गनायाबा बे बाथ्राखौ बिथाङा मिथिना मिथिया बेखायनो बिथाङा जि मोनसे फेलार जादोंमोन रिकगनाइज लेंगुवेज हिसाबै बिथाङा गौरब खालामदों जोंबो गौरब खालामो खिन्थु नोंथांनि सरकारनि समाव 17 बोसोराव बर' रावा आसामनि सरकारि राव हिसाबै मानो मर्यादा मोनदिया काउन्सिलनि मुरब्बी जानानै नोंथाङा मानो बै समाव मर्यादा होदिया आरो दिनै बुङो जे एबसुआ माने
बिटिसि सुक्तियाव सापर्ट होआखैमोन बे एकर्डआव बिएलटिआ आर्म्स रिभलिउसननि मेन टीम हिसाबै बिएलटिनि बारग' दैदेनगिरिफोरखौ जोङो मर्यादा होयो बिथांमोना जोंनि जोहोलाव खिन्थु बाथ्राया जाहैबाय जे गणतान्त्रिक आन्दलन राजा लामा रेल लामा आन्दलनखौ नेतृत्व होनाय एकर्डनि एमअएसनिफ्राय लानानै गासै बै समनि एबसुनि दैदेनगिरि आरो दिल्लीयाव जाय पार्लियामेन्टारियान दंमोन सानसुमा खुंगुर बसुमतारी इउजि ब्रह्म आरो गोबां दैदेनगिरि बिथांमोननि इन्जिनियार एबसुनि इन्जिनियारनि थाखायसो दिनै बे एकर्डआ 100% साक्सेस जादों आरो एबसुआ खोथाया एकमतमोन जे एकर्डखौ बिएलटिआ साइन खालामगोन एबसुआ आलादा रायजोनि थाखाय आन्दलन खालामफिननांगोन बेखायसो बेयाव सहि होनाया जायाखैमोन बेखौ दिनै रायजोनि सिगाङाव क्षमतानि थाखाय फोलानानै दिनै खोथा बुंबाय थादों आरो बेनि गेजेरावनो माने एबसुखौ मेलाइन खालामनो नागिरनाय जाय दैदेनगिरिफ्रा दिनै बै समनि एबसुनि नेतामोन बे दैदेनगिरिफ्रानो दिनै गावसोरनि हान्जायाव दङ दा जोंहा हान्जाजों दैदेनगिरिजों खुनु बे माने बेयाव कन्ट्राडिक्सन गैया खिन्थु खोथाखौ जिहेतु आसि दिन्थिनानै बुंदों जोंबो रिप्लाइ होनो बाध्य जादों दा बेखायनो बै दैदेनगिरिनियाव सों नोंथाङा जाय बै समनि एबसुनि दैदेनगिरिमोन नोंथांनि हान्जायाव जाय दङ बेनियाव सों आरो बेखौ लानानै नोंथाङा स्पष्टीकरण होबानो जाबाय दा बेखायनो बेफोरबायदि खोथाफोरखौ बुंनानै समाजाव गाज्रि माने आबहावा लाबोनायनि थाखाय खामानि मावनाङा गोजोन आरो सान्थिनि गेजेरजों खौसेथिनि गेजेरजों बर' हारि दानायनि थाखाय बयबो खामानि माव बयखौबो जों आपिल खालामदों आरो जों रावबो नङा जों बयबो बिदा फंबाय जयै जोङो थांनानै थानांगोन हारिनि सार्थआव जों आवगायलांनांगोन गोजोन्थों बाजाज बाइक लानो गोसो गुदुं सुबुंफोरनि थाखाय गाहाम खौरां माग बिहु फोरबोआव लाबोदों क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सिया फैगौ 15, 16 आरो 17 जानुवारियाव माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेला होगासिनो दं बायगिरि बिथांमोना एसेल' बिबांनि रां होग्रोनानै गाव गावनि लुबैनाय बाइकखौ बायनो हागोन दावहारु अट' एजेन्सिया बायगिरि बिथांमोननो लवेस्ट डाउन पेमेन्ट होनानै बाइक लानो हागोन नोंथांमोना क'क्राझार सहराव थानाय दावहारु अट' एजेन्सि श'रुमजों लोगोसे कारिगाव फेस्टिभ आउटलेट आरो दतमा फेस्टिभ आउटलेट आरो बडगाव फेस्टिभ आउटलेट ब्रान्च श'रुमावबो होबाय थानाय माग बिहु अफार्स आरो लोगोसे मेगालन आरो एक्सचेन्ज मेलायाव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो दावहारु अट' एजेन्सि श'रुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों बेफोरनो जाबाय 5 लिटार पेट्रल फ्रि गंनै हेलमेट फ्रि बाइक बायगिरिफोरनो फ्रि एसेसरी गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबल जागोन मोजां खाबुबो होबावदों 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आबुङै मिथिबावनो थाखाय 6003 99187 8822 01819 93 जानबुं नाम्बाराव खौरां लाहरनो हागोन